खुलुमबाय लोगोफोर आं दिनै जेरावबो थांनो हायाखै नालाय न'आवनो थानानै माने न'नि खामानिखौनो मावनानै भिडिअ खालामलायबाय लोगोफोर आंनि राजनि दैमारि चेनेलाव बयखौबो बरायनाय थाबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयखौबो अननाय जासिहर आरो खुलुमनाय जासिहरनाय थाबाय आंनाव माने आथिङाव बिराद एलार्जि माननाय जादों बिनिखायनो गोदो आबैया मा फोरोंलांदोंमोन बेखौनो गोसोखांनानै दिनै मावथारलायबाय जि थङालिखा माने मानसियानो थ' लोगोफोर बयबो नायलांबाय थादो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै बयबो नायलांबाय थादोलाय चलो गोदौख्लायथारबायमोन गाइखेरा आंना आंना पटल एवनाया मोनबाय गाइखेराबो जाबाय खेबसे गोदौ होबावनोसै र' हिटाराव जि जल्दी गोदौखायो माने अट'मेटिक आं माने गासिबो हिटारा इयाव गासिबो बनाय जाया नालाय खालि स्टिलखौल' बनाय जायो ओंखायनो माने स्टिलाव बिदिनो दै फुदुंनायफोरावल' बाहायो ओमफ्राय गेसा एसे आइ जानायनि आरोना नङाबा गेसा जि जल्दी जोबथारो ओंखायनो दाउनि दै फुदुंनायाव मोजांथार आरो बे हिटारा पटल एवनाया जाबाय ओमफ्राय दा बाथोन देनोसै आं बानलु पियाज নহरु एवनानै लाबाय बेनिफ्राय गाइखेर फुदुंनायाबो जाबाय एबार बाथोन देनोसै बिनि उनाव जानोसै नै लोगोफोर जोंहा आबैया गोदो जोंनो गाराय जाबा इदि खालामना होयोमोन आरोना इयो निम बिलाइ ओमफ्राय बियो सिर'तिता बिलाइ ओमफ्राय बे मोननैखौबो आङो सुनानै फोराननानै लाबाय अखा गानानै एसे जोरांदोना सान्दुं एसे ओंखारदों इनिखाय माने फोरानना लाबाय बिनि उनाव आङो मोननैखौबो साराय गुदुङाव एवनानै लानोसै नायबाय थालां नोंथांमोना आंनियाव माननाय जादों आरोना इफोराव गोजा नै मादि मानदो इयावबो ओमफ्राय आरो इथिंबो जादों आरोना इथिङाव नै इदि मानो इदि गोजा जायो गुति ओमफ्राय बेयावनो आङो एलार्जि जादों नालाय आङो बैखौ सान्दुङाव फोराननायखौ एवनानै हांगार खालामनानै नालेंखर थावजों लगायनानै फोननानै लानोसै आरोना हामोना हामा टेस्टिं नायनोसै आंबो ट्राय खालामनोसै लोगोफोर हामोबाथ' मोजांनि खोथा
गोखा नालाय आङो माने हामगोन सानदों आरोना बे माननाय एलार्जिखौ बिनिखायनो आङो बनायनो नागिरदों दिनै एवनो नागिरबाय आं साराय जानबाय आङो एवनिसै नैबे जाबाय निम बिलाइ ओमफ्राय बे जाबाय सिर'टिटा एलार्जिनि मुलि बनायनो नागिरदों जोबजासे नायलां लोगोफोर अब्लासो मा मा लगायगोन आं मिथिगोन नोंथांमोनाबो नुगोन बिलाइखौ एवखांबाय आङो बेनि उनाव सिर'टाखौ एवगासिनो पापर बायदि जाबाय आरोना बेयो निम बिलाइखौ सिफ्लेगासिनो सिर'टाया जाथ'वाखै मोननै मोनथाम बासन लगायबाय थाला बेयावनो मोननैखौबो सिफ्लेनोसै आं ज'नो बेबो जाबाथाय मोननैखौबो मोनसेयावनो लाबोबाय आं नै निमा एसेल' जाबाय सिफ्लेनानै बेबो सिफ्लेना एसेल' जागोन दा पापर बायदि एवनानै लाबोबाय बनायबाय सिफ्लेबाय ओमफ्राय दा मा लगायनांगौ दंबायो लगायनोसै जुबनानै लाबाय जि गुन्दै जाखाबाय नै मिहिनो बारसोनिसै बे नालेंखर थाव बथलाव नै थाव दङ बरियानो मोजां सोनांगोन दे गोग्लैयि बायदि सोजोबना लाबाय आं नै थिगसे जांख्रिनोसै एबार তুলসী পাত লগাম এতিয়া পিচি পেলাই ইয়াৰ ঝোলটো 1 চামুচ কমাই দিম তেতিয়া হৈ যাব মোৰ খুজুলিৰ দাৱাই 1 নম্বৰ হ'ব না নাই হলেতো ভাল হলে